बे बिथिङाव आं माने जुदि नंगौबाथ' आं जोबोद दुखु फोरमायगोन खिन्थु आं मिथिनायावथ' बिदि नङा होनदां मानो होनबा जोंनि मानिजाथाव लिडार बिथांमोनहा जिहेतु गावसोरनो मिन्थिखागौ गतिके बिथांमोनहा बे गोरोन्थिखौ खालामा होननानै आंहा फुरा फोथायनाय दं आरो जुदि मोनफा मोननै जादोंबा बहाबा गोरोन्थि जुदि जादोंब्ला बिथांमोना हयथ' बेखौ उनाव खालामनाय नङा आंहा गोसो सिंनिफ्राय बिथांमोननिसिम खुब खुलुमनायजों आं बिथांमोनखौ खावलायगोन जे बिथांमोना नियार फिउचार जुदि बेफोरबायदि गारि बायोब्ला माने अन्य डिस्ट्रिक्टआव बेसिकेलि बिराद दाम गोसा गोसा गारिफ्रा डिलारा गुवाहाटीयाव दंखाय माने गुवाहाटीनि नाम्बार बिथांमोना हरजायो होनदां खिन्थु आं बिथांमोनखौ खावलायगोन बिथांमोना जिहेतु जेरावखि बाया क'क्राझार नाम्बार लानो हायो नालाय बिथांमोना जाहाथे क'क्राझार नाम्बार लाथों आरो क'क्राझार नाम्बार लाब्लानो बा बड'लेण्डनि जिखुनु डिस्ट्रिक्ट नाम्बार लाब्लानो बड'लेण्डआव बे माबाया रेभिनिउआ हिसाब जायो माने बड'लेण्डआव हाबफैयो दा बे बिराद सिम्पोल खोथा आंहा बिराद गोसो सिंनिफ्राय बे खावलायनाया थागोन गोजोन्थों बेथ' एकदम स्पष्ट भाबै दङ सिदा 10,000 फाइन बाहाय खुनु कमप्रमाइस गैया प्लास बे माने मोनसेल' नङा प्लास either 10,000 rupees fine or 6 months jail or both बेखौ जोङो डिटेक्शन जानाय लोगो लोगो पुलिसनो गथायो अफिसियेलि ओमफ्राय पुलिसा गावसोरनि नियम मथे बेखौ एक्शन लायो दा बाहाय 10,000 फाइन नङाब्ला 6 मास जेल आरो नङाब्ला मोननैबो बे माने स्पष्ट भाबै जोंनि एमभि एक्टआव लिरनाय दङ गतिके खुब गोसो सिंनिफ्राय आं खावलायदों नोंथांमोना बेखिनि खोथाखौ गोसोआव ला धन्यबाद जोबोद मोनसे गोनां फोसावबावनाय जोंनि हान्थामेला बिफाननिफ्राय दा नै गोजां बोथोर फैबाय जों नुगासिनो दङ दा नभेम्बर मास हाबबायानो नै दिनै 14 थारिख दा पिकनिक जानाय दिन फैबाय दा बे पिकनिक जानानै जाब्रबथाय जानाया गोदान बाथ्रा नङा बे जाफ्लायबाय थायो नाथाय बेनि थाखाय जों देग्लाय बांसिनै थियारि जानो सानदों आरो बेफोरबायदि मोजां रंजानो थांनानै जाहाथे जाब्रबथायाव गोग्लैनानै गाज्रि मोनसे दुर्घटना दाजाथों बेखौ दानिफ्रायनो जोङो माने थाग थियारि जादों आरो बे बेलायाव जोङो साफ्रोमबो रायजो राजाफोरनि हेफाजाब बिगोन दा बेहाय स्पष्ट मोनसे खोथा पिकनिक स्पटनि जाय बिगोमा बिथांमोननिसिमबो मोनसे एकदम माने स्पष्ट भाबै बे मोनसे रिक्वेस्ट थागोन प्लास गारि सालायग्रा आरो जोंनि रायजोफोरनिसिमबो नैबे खावलायनाया थागोन बहाय जों मोनसे खोथाखौ स्पष्ट भाबै बुंगोन जे जों बयबो मिथिगौ बे खोथाखौ गोजाम बादि मोनो खिन्थु बेखौ जों दाबो माने बे गोरोन्थिखौनो खालामबाय थायोखाय जोङो नैबे जाब्रबथायनिफ्राय बारग'जोबनो हायाखै बाथ्राया जाहैबाय पिकनिक जाहैनाय समावहाय माने जों बयबो फुरथि खालामनो थाङो जों बेखौ मिथिगौ फुरथि खालामनायाव जोंहा जेबो बादा गैया खिन्थु फुरथि खालामखांनानै बांसिनानोथ' पिकनिकआव थांबा माने गारिजों थाङो आं मा बुंनो नागिरदों हयथ' रायजोफ्रा बुजिखाबाय थेवबो आङो स्पष्टयै बुंनो नागिरदों जे पिकनिक जानायनि समाव गारि सालायग्राखौ खुनु खारनाव जुमाय लोंहोनो नाङा बे मटर साइकेल सालायग्रायानो होन गारि गिदिर सालायग्रायानो होन साखा खबब्रै सालायग्रायानो होन सालायग्राखौ जुमाय दा लोंहोथारथों मानो होनबा बे सालायग्राया जुमाय लोङोब्ला बै गाखोग्राफ्रा जायफ्रा जेबोआनो दाय गैया बे सालायग्रानि थाखायनो अबथिरा थैनो गोनां जानो हागौ दा ओंखायनो होनदों बे पिकनिक जानो थांग्राफ्रा सालायग्रानि अनगायै जेसेबां जुमाय लोंनो जाथों लोंथों लाव दुद्रुलायनाय हाद्रियाव हाब्रु नांलायनाय जाथों जाबाय जेबो बुंनो गोनां गैया नाथाय सालायग्राखौ गोथाङै दोनथारनांगौ बेखौ जुमाय लोंहोथारनो नाङा बेखौ खिन्थु दिथो हो बेयाव खुनु अननाय खाननाय गैया खायफा ड्राइभारा खाथियाव थांनानै गल'ल' नायबाय थायो ओमफ्राय जोंनाथ' गोसोआ गुरैना अननो ओंखारो हाब
मोनजाथाराखिसै बिसोरा लोंनो लुबैदोंदां नो लोंदो होनना अनना हरो नाथाय बेनो बिसोरनि थाखाय बिराद मोनसे खैफोद लाबोयो बेनि थाखाय जों बिराद स्पष्ट जानांगौ आरो डिपार्टमेन्टेलि बिराद गोख्रों इन्सट्राक्सन पिकनिक जायफोर स्पटनि बिगोमा बिथांमोना बेखौ एकदम बिराद स्पष्ट भाबै बिथांमोनाबो बेखौ नायनांगोन दायित्व लानांगोन बबे पिकनिक स्पटनिफ्राय बे गारिया फैयामोन बे सिन्थानो बे नागिरजानाय जागोन एबार ओंखायनो बिथांमोनखौबो खुब स्पष्ट भाबै आं खावलायनो नागिरदों जे पिकनिक स्पटआव सोर सोर मा बिसोरनि बडि लेंगुवेजआ मा सालायग्राया मा खालामदों बेखौ बिथांमोनहाबो माने बेखौ दायित्व माबा डिउटि होनांगोन थांनाय समावनो बिसोर बुंहरखानांगोन आरो गेजेर गेजेर बिसोरो जिहेतु बिसोर फिस लायो बिसोरो बे दायित्वखौ बिसोरबो लानांगोन जेराव माने गभर्नमेन्टआ पारमिसन होनानै दोनदों आरो पारमिसन होयिखौथ' आरो बेथ' बुंनो गोनाङानो गैला बेखौ मालाय नियम मथे पुलिसा खामानि मावगोन दा ओंखायनो नैबे पिकनिक जानाय बोथोर आरम्भनिफ्रायनो देग्लाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव क'क्राझार जिल्लायाव पिकनिक जानायनि नामाव जुमाय लोंनानै जाब्रबथाय जानानै जाहाथे रावबो सुबुंनि जिउआ खहा जाया बेखौ जोङो मिजिंथिदों आरो बयनि हेफाजाब बिनानै आं आंनि खावलायनायखौ एसेयावनो फोजोबबाय खिन्थु बे खावलायनाया थाबाय थागोन। मोनसे सोंथि सार